खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि निउसआव दङ बर' हारिनि थाखाय मोनसे गोग्गाथाव आरो बाख्नायथाव खौरां। गेलेमु बिथिङाव बर' हारियाबो उन नंला। गुबुन गुबुन गेलेनायाव नेशनेल इंटरनेशनल गेलेनानै जोंनि बर' फिसाफोराबो मेडेल देरहाना हादर रायजो आरो हारियाव गोग्गानाय लाबोनो हाखांबाय। बेबादिनो बर'नि नायल'जाल' आइजो फुटबल गेलेगिरि उपर्न नार्जारिया दायो साउथ एशियान फुटबल फेडारेशन U20 वमेन्स कापनि थाखाय सायख'जानानै भारतनि आइजो फुटबल हानजानि जानानै गेलेनो साखाफारा जानो हाबाय। चिरां जिल्ला रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय भारत भुटान सिमना रिपु रिजार्भ हाग्रायाव हादान सिफायना न' लुना थाना होस्रांजानाय बर'फोरा बिटिआरनि गाहाय प्रमद बर' आरो EMBR फेरेंगाखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। बड'लेण्ड सोमावसारनाय समाव बिसायख'थि समावल' लिडारफोरा जोंखौ नांगौ, दा मानो बर' फिसाफोरखौ बिदि खालामखो? बर' हारिखौल' मानो होयो, गुबुन हारिखौ मानो होआ होनना सोंथि खालामो होस्रांजाग्रा बर' बिमा बिथांमोना। प्रमद बर'नो आखाइनि आसि बिखानि थै होनानै टिपसि सौहैहोनानै बिथांखौ देरहा होदोंमोन। दिनै बियो जोंखौ नासयदों। दिनै बिथाङा थिप जानो मोन्दों, गादियाव थानो मोन्दों। बर' बिमानि गोरबोनिफ्राय सारिनाय सासे लिडार नङामोन नामा बर' बिमा बिफा बर' फिसाफोरखौ होनो थाखाय? फेरेंगाखौ भट होनानै देरहा होदोंमोन जों। बिटिआरखौ मोजां गोजोन थासारि लाबोगोन, बर'नो मोजां सुबिदा होगोन, बन सिननानै जाग्राफोरनो मोजां सुबिदा होगोन, अन्थाइ देना ना सारनानै जाग्राफोरनो न'खर न'खर साख्रि होगोन होननानै जोंनिफ्राय फोरमान बिलाइ लांदोंमोन। दिनै जोंखौ गोदाव सोराव खालामनोसो जोंनि बर' लिडारफोरा ओंखारगासिनो दङ। गावनि बिमा गावनि हारिखौ नासयगासिनो दङ। बे हानिफ्राय जोङो माब्लाबाबो ओंखारनाय नङा। जोङो बर' ट्राइबेल हिसाबै बे हायावनो जोनोम जानाय, थैलांजासे बेयावनो थागोन। नोंथांमोना गुलि वादार होब्लाबो जोंनि जिउखौ जों दानो दान होगोन। दिनैनो नोंथांमोना फैनानै गुलि गावफै, जों दानो जिउ दान होगोन होनना बर' बिमाया गोख्रों बुंथियो। कार्बि फरायसा आफादनि सासे लिडारखौ डिपुआव पुलिसा हमदों। फरायसा आफादनि लिडार राकेश तेरांखौ डिपुआव हमदों। मोनसे गाज्रि भिडिअ भाइरेल खालामनायनि दायाव हमजादों फरायसा आफादनि लिडार राकेश तेरांआ। राकेश तेरांआ भिडिअ भाइरेल खालामनायनि हेंथायै डिपु थानायाव थांनाय 10 जानुवारियाव एफआइआर होनाय जादोंमोन सासे फालांगिरिनि फिसाज्लाया। राकेश तेरांजों लोगोसे गुबुन सासे सेंग्रा पल तेरांनि सायावबो भिडिअ भाइरेल खालामनायनि अजद, सासे सिख्लाजों गाज्रि भिडिअ बानायनानै रां दाबि खालामनायनि अजद फरायसा आफादनि लिडार राकेश तेरांनि सायाव, लोगोसे सिख्लाखौ जर जोलोम काराव दैखांना लांनायनिबो अजद राकेश तेरांनि सायाव। पाकिस्ताननि पेशावाराव सुसाइड बम्ब बेरफ्रुनायजों जिउ खहा जानाय सुबुंनि अनजिमाया सा 90सिम मोनहैबाय। मैया बेलासिनि 1:40 समाव पाकिस्ताननि पेशावार नोगोरमायाव थानाय गंसे मस्जिदाव नामाज सोलिबाय थानाय समावनो मोनसे सुसाइड बम्ब बेरफ्रुनायाव सा 28 सुबुंनि जिउ खहा जादोंमोन। थैनाय सुबुंनि अनजिमाया सा 28निफ्राय बांनानै सा 90सिम मोनहैबाय। बे सुसाइड बम्ब बेरफ्रुनाय जाथायाव गासै सा 150 सुबुङा गोब्राब जखम जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।